हेलौ लोगोफोर फाइनालि दायो जोङो सफैनो हाबाय जोंथुनिखि सेरापुन्जि नैबे जायगानि साखाथियाव जोङो सफैनो हाबाय दायो जोङो हमस्टे लाबाय आरोना लोगोफोर नैबेयाव आर्किनि हमस्टेयाव जोङो रुम लाबाय बेयाव जोङो दिनै बेयावनो स्टे खालामनाय जासिगोन बेनिफ्राय दा आं बे जोंनि रुमफोरखौ आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो नैबे जोङो माबायदि रुमाव थादों नोंथांमोना नायनानै ला आरोना लोगोफोर जा नैबे आरोना हमस्टेया नै रिकिनि हमस्टे फन नम्बरबो होनाय दङ बेयाव सरा होननाय जायगायाव आरोना सरा होननाय जायगायाव बिल्डिङा माने गोजौनिया दासो बनायनो बिथांमोना थामथिम खालामदों खिन्थु गाहायनि फ्ल'रा क्लियारानो ओमफ्राय आङो दायो सिङाव हाबनानै रुमफोरखौ दिन्थिनो नाजागोन आरो साबिखौलाय सोरानि बे साबिया आङो सिङाव हाबलांनो जोंहा नैबेयावनो आरो नैबे रुमावनो जोङो थाबाय आरोना रुमखौ मारै बोबाय जोङो नैबेयाव थाबाय खिन्थु मोजां रुमा साफायानो बेनिफ्राय दायो जोङो नै बिदि आरो रुमा ना रुमफोरा नै बिदि साफा रुमा ओमफ्राय जोङो बे रुमखौनो लाबाय दिनै जोङो बेयाव जोङो स्टे खालामसिगोन आरो दिनै हरसेखौ बेनिफ्राय नै बिदिनो नैबे जोंहा टयलेट आरो बाथरुम गैया नै बिदि आरोना रुमनि लकेसना नै बिदि जोङो गासै मोनथाम रुम लाबाय मोनसे जोङो मोनथाम फेमिलिमोन नालाय बेनिफ्राय दा जोङो बेयावनो जोङो हर थानाय जासिगोन आरो लोगोफोर बेनिफ्राय दायो जोङो गुबुनाव जोङो दसे बेरायहैनोसै आरो बेरायग्लांनोसै खाथियावनो गोजानाव थांला आरोना अब्ला लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था नाय भिउआ मोजां आरोना लोगोफोर बिदिनो जोङो माने दायो बेलासिनि जोङो दसे थाबायहैनोसै आरो नै जमायैनो जोङो ओंखारबाय बिदिनो मोजां जायगाया साफा क्लिन आरोना नाथाय दंफां लाइफां गैया दे मानो मेघालयआव दंफां गैयाथाय मिथिला जायगा जायगा थारमाने दंफांफोरानो गैया आरोना खैला गोजा बेनि थाखाय थारमाने दंफां गैया आरोना खैलानि थाखाय दंफां गैया नामा हाथे आदसा बेखौ रिसार्च खालामनानै मोनदों आरोना खैला सानना लानाय आरो बेयो बाथ्राया बिदिसो होमबा ना दे अब्ला लोगोफोर आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था जोंहा नै मेदामफोरा नै बिथिं रेडि जाबाय दे बेरायनो थाबायनो आरोना खारन जोङो जोंहा माने थाबायनो होननासो फैखादों नालाय थाबायाबाथ' आरो खहा दङ न दे अब्ला लोगोफोर फाइनालि लोगोफोर दायो जोङो नै सेरापुन्जि सफैबाय बेनिफ्राय दा बेयाव दसे जोङो भिडिअ खालामसै आरो फट' लानोसै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो माने आङो बेनो प्रथमबार फैदों आरो जोंहा भिउआ माबायदि जाना दं आं बेखौ दिन्थिनो नाजागोन आरोना आरो जोंनि फेमिलि जिथुनिखि जोङो जयेन्ट फेमिलि ट्रिप फैदोंमोन आङो बेखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो ओमफ्राय आरो लकेसनखौ आङो दिन्थिगोन आरो दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आङो दायो दिन्थिलांसै माथो लाबोदों जेबो नङा दे जेबो नङा जोंहा नैबे तुलुनाया गालिननानै गोग्लैबाय आरोना नै आखाइया एसे गाराय जाबाय नैबे जोंहा नै बिदि नै लकेसना आङो दिन्थिनो बेनिफ्राय आरो नै बिथिं भिउआ नै बिदि ओमफ्राय आरो गोबां मानसिफोर फैयो आरोना बेयाव लोगोफोर गोबां गारि जानानै दङ टुरिस्ट जेसांखिनि टुरिस्ट फैयो थारमाने बेयावनो जमा जाफैयो आरोना बेनिफ्राय आङो दायो गाहायथिं थांनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर दे इथिं हर योगा दे जा नीचे जाओ दायो आङो गाहायथिं ओंखारलांसै औ ओमफ्राय जोङो नै बिथिंनिफ्राय भिउखौ नाहरनोसै आरोना लोगोफोर जोंहा नै बिथिं नै हाथरखिया नै
हाथरखिया जोंहा बेयाव दिन दालां जाबाय गेलेबाय सेन्देलालाय आयं सेन्देला आथिङा दोलाबगोन दे गाखो दे गाखो गेले जोङो नैबेयाव गथ'फोरखौ गेलेहोनोसै दसे फै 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 आयं फै दे औ सेन्देला नोंनि बियो सेन्देला आयं गान सेन्देलखौ गान दे फै फै फैदो फुग्लु फैगोन दे मोजां स्लाइड जायाखै जोंहा नै बिथिं नै बिथांमोना फट' शुट खालामदों आदै मोजां ना मोजां नांबायना फैनानै जोंहा शिलंनि जिथुनिखि मा सेभेन सिस्टार मा होनना बुङो सेभेन सिस्टार होननाय बे जायगाया बे सेभेन सिस्टार बेनिफ्राय जोंहा सेरापुन्जियालाय मुभिथिंथो बे एरियाखौनो सेरापुन्जि होनना बुङो आरो ना आंथ' बेनो प्रथमबार फैदों ना जोंहा नै जोमैया नै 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 बिदि नै सेभेन सिस्टार होनना बुङो जाहैदों बे जायगाखौ आंथ' मिथिया बेनिफ्राय जोंहा बेखौनो गोबां मानसिफ्रा नायनो फैयो आरो ना बेखौ माने टुरिस्ट प्लेस आरो बियो माने जोङो जोमैखौ थारमाने गाहायाव नुयो आरो ना लोगोफोर नै जोंहा नै बिथिं दङ वाटारफल नै वाटारफला नै हाजोनिफ्राय गोजौनिफ्राय दै गोग्लैबोयो आरो ना माने जोमैया जोंनि गाहायावसो दङ आरो ना जोङो जोमैनि गोजौआव दङ आरो ना दे अब्ला लोगोफोर आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आरो ना नैथिं गथ'फोरखौबो दान्दिसे गेलेहोबाय जोङो नैबेयाव नै बे बबे जायगायाव दंफैयो बिमा सेभेन सिस्टार होनो नैबे जायगाया सेभेन सिस्टार जायगायाव जोङो दंफैयो आरो बिमा जोंहा मिसेसआ बेयावनो जोङो फट' लाबाय आरो ना दसे माने नायफैबाय आरो जोङो दसे बेखौ बेनिफ्राय फट' लाबाय आरो बिदिनो भिडिअ खालामबाय लोगोफोर थिगानो ना बिमा माबायदि नांदों फैनो मोननानै रिफ्रेशमेन्ट मोनदों गोसोखौ मा होनगोन रिफ्रेशमेन्ट माने बुहुत गोबाव गरम बन्दनि न'आव हाबसु खामानि मावनांगौ जाहोनांगौ दायो मोजां मोनबाय आरो ना फैनो मोननानै दे अब्ला जोङो माने दायो सेभेन सिस्टारखौ जोङो नायखांबाय दायो जोङो गुबुनाव थांनोसै आरो जोङो बबेयाव थांनाय जायो आरो आङो बेखौ भिडिअ लाबोनो नोंथांमोननो नाजाबावगोन जोंहा नै प्रियाना आयंआ मेंबाय नामा आयं मेङाखै नै बिथिं जोंहा टिमा थारमाने नै गथ'फ्रा माने बिथांमोना गेलेनो मेंबाय ना गथ'फ्रा मेंबाय जोंहा नै बियो तुलुना जोंहा मा होनना बुङो बिथाङा एसे गोग्लैबाय आरो आखाइया एसे इन्जुर जाबाय आरो ना एसे मेजर नङा आरो ना दे अब्ला लोगोफोर आरो जोङो गुबुन डेस्टिनेसनाव जोङो थांसै दे लेंग्रि जालायबाय नैबे सिरि दे जेबो नङा गारिखौ थांगोन
फोर जोङो दा नैबे मोनसे जायगायाव आरो फैलायबाय जोङो नैबेनिफ्राय बिथिं मा नुहुरो जोङो भिउखौ नाहरनो जा नैबिथिं सानसेटआ नैबिदि ओरैबायदि मोजां जादों नै माने मोनाहां जाबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि माने जोंहा जिथुनिखि जों जायगायाव दंफैयो बे जायगाया जाहैबाय दंफाङानो गैया दै फांसेबो ओइ आदै मोजां बरिया ना जोंहा माने बे जायगायाव दंफाङानो गैया आरो ने सायाव खासि हाग्रा दङ ओमफ्राय हाग्रा फिसा दङ आरो बेयाव मा होनना बुङो जोंहा हाग्रा दंफां गैयिनि जाहोनानो जाहैबाय माने मा होनना बुङो अन्थाइ हाजो आरो ने अन्थाइ ओमफ्राय आरो बेयाव हा होननायानो गैया आरो ने खालि अन्थाइल' बिनि जाहोनावनो माने बेयाव दंफां रज'नो हाया आरो बेयो थारमाने सिङाव खैला दङ जानो हागौ आरो ने खैला जोंहा नै सानसेटआ नै बरिया नुदों आरो दै आं 98आव फैनायमोन बे जायगायाव बारा थांनाङा नैबिथिंनो जायगाया बिराद मोजां दे लोगोफोर समायना आगोलनि जामानामोन बेनिफ्राय जोंहा जिथुनिखि नैबे गाहायाव गुफुर नुहुरदोंना बे सोब जोमै गोजा आरो ने बिनि गाहायावनो बांलादेशआ दङमोन दहाय जेब्ला बोथोरा मोजां जादोंमोन ना अब्ला नुहुरदोंमोन आरो बेखौ बांलादेशखौ नुहुरोमोन गाहाय रोमै खिन्थु दायो नुहुरला जोमै जाबाय नै बियो मा होनना बुङो पुराना जामानानि मोनसे माबामोनदां बियो सोरबा राजानि सिगांनि जुगनि माबाफोर जागोन आरो बे मोनसे मा दङ बेखौथ' मिथिला लोगोफोर जोमैखौ नेबा दा आरो लामाया नुनाय नङा माने बांलादेशखौ जोङो बिराद मोजां नुहुरगौमोन आरो बोथोर साफा मोनब्ला खिन्थु दायो जोङो नुहुरला नाथाय गाबोन जोङो दिन्थिनो नाजानोसै मानो होनना बुङोब्ला मा होनना बुङो जोङो गाबोन दावखि थांखागोन बांलादेश बर्डाराव भाभी लोग का है ना लोकल का ना अच्छा इधर हम तो आसाम से असम उदालगुरी वो भूटान बॉर्डर से हम इधर देखने के लिए आया ना क्लाउड देखने के लिए आया ना अच्छा देखा था अभी तो पूरा क्लाउड आ गया ना मौसम अच्छा होने से देखता था ना बांग्लादेश को ठीक है भाभी मिलके बहुत अच्छा लगा आप लोग का शिलोंग में मेघालय में आके बहुत अच्छा लगा मौसम भी अच्छा है जों बांग्लादेशआव मा होनो अखा खोरोमदों गाहायथिं मा कारनोलै बांग्लादेशथ' नाङा बे हाजोआ जोंनि माबा इण्डियायावनो गोग्लैयो नैलाय जोमै मोनबाय जोङो जोमै मोनबाय खोनाबाय जोमै मोनबाय दाहायलाय नै जोङो क्लाउड मोनबाय आरो नै क्लाउडखौ मोनबाय नै बैसोरखौ नुहुरलानो जोङो दसे बावबानो लोगोफोर खोबजोब्बाय ने थ' दिस्टार्ब मोनगौमोन दे ना खोमसि जाबोगौमोन दहाय जों ओरै थांनाय समाव एसे मोजां नुहुरनायमोन बांलादेशखौ मिथिबायना गोजौनिफ्राय फुरा क्लाउडा मामा क्लाउड नुबायना बिमा जोमै नुबाय
दहाय स्रांसोमोन ना लामाखौनो अरुणाचलाव बिदिनो जायो मिथिबाय सिला पासाव टावां लामा नुयि जानाया दा जोङो लामाखौनो नुनाय नंला मिथिबाय लाइट होनांसिगोन बेबे क्लाउड दांनो मोनबाय ना बेबे हाथरखि क्लाउड दांनो मोनबाय ना बेनोथ' मजाया नंगौना नङा आदै खिन्थु जोङो मजाखौ मोनबाय आरो दिनै ना बरिया दे अब्ला लोगोफोर बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आरोना